खुलुमबाय बिटिआरनि चेनेल गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जीनि हेंथायै मेदिनीपुर लकसभा एम पि दिलीप घ'षनिफ्राय गंसे एफ आइ आर थिसनदों। कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव सनितपुर जिल्लायाव साथाम सुबुंनि जिउ खहा गोदानै सा 98 जेन सुबुंनि कभिड पजिटिभ मोननो हादों। कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव सासे सुबुं जिउ खहा जाबाय। सासे खौरांगिरि निउज लाइभनि खौरांगिरि बिथाङा कर'ना भाइरास जानानै जिउ गोमानो गोनां जाबाय। बुहुमाव बांग्रिं मावनायनि अनजिमाया थाब-थाब जाबाय थानायखौ नुनो मोनदों। मैया 10:07 रिंगायाव 4.2 मेग्निट्युड रिक्टार स्केल 371 किल'मिटार जानथाय सानजा टावान अरुणाचल प्रदेश मावदों। नेशनेल सेन्टार अफ सिस्म'ल'जि नि रिपर्ट बायदिब्ला जेराव बे बांग्रिं मावनायाव जेबो खहा जायाखै होनना फोरमायदों। सासे 18 बोसोर बैसोनि हौवासाया दंफां सायाव न' लुना गावखौनो आन्दो खालामना लादों। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया केहाथि गामिनि थागिबि आरो मोनसे समनि कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बिथां हेमेन बर'आ रुंसारि जाबाय। बिथाङा कामरुप जिल्ला इउ पि पि अ नि सासे राफोद मावथिबोमोन। हेमेन बर' बिथाङा गोबां समनिफ्रायनो कभिड-19 बेरामजों साग्लोबनानै दंमोन होनना खौराङाव मोन्नाय जादों। रुंसारि हेमेन बर' बिथाङा थांनाय मैयानि हराव जोबथा हां बोयो। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादआ फैगौ 18 मे बर' बिजों सान फालिनायखौ गासैबो जिल्ला फरायसा आफाद हाबाफारिनि बाहागो लानाय लाइजाम गांसे मिरु दुलाराय बर' फरायसाया गांसे लाइजाम लिरदों। बे लाइजामनि बिलाइखौ स्क्रिनआव होनानै होनाय जाबाय।